लोगोफोर, जुलि जानायनि उनाव जोनोमगिरि बिमा बिफानिफ्राय बे मोननैसो बेसादखौ माब्लाबाबो लाबोनो नाङा, नङाब्ला जानो हागौ गिदिर खैफोद। जों दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोनथिना लागोन बिमा बिफाया फिसाजो हिनजाव हाबा हरब्ला एबा बिलायोब्ला बे मोननैसो बेसादखौ माब्लाबो हरफानो नाङा। जुदि नोंथाङा मानियाब्ला जानो हागौ गिदिर खैफोद, सिलिंखार, खहा जानायनि लामा, जानो हागौ न'खरनि सोद्रोमानि जिउ खहा। फिसाजोआबो बे मोननैसो बेसादखौ माब्लाबाबो नाजावना लानो नाङा, नङाब्ला गावनि संसार जानाया खम समावनो थुंगेनो हागौ। बेफोर गोरोन्थिनि थाखायनो सोरबाबा जुलिनि उनावनो फिसाय थैजानाय, बिसि थैजानाय जाफ्लेबाय थानायखौ जों नुनो मोनगासिनो। बेखायनो बिहाव बिखुनजोनि न'निफ्राय हरफानाय बे मोननैसो बेसादखौ माब्लाबाबो बाहायनो नाङा। लोगोफोर, नोंथांनि बिमा बिफायाबो बेफोर बेसादखौ गोरोन्थियावनो हरफ्लांबायोब्ला माबोरै सुद्रायनो हाफिनगोन, नोंथांमोननो बेफोरखौबो फारियै खिन्थागोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर, जिउआव माब्लाबाबो फिसाजो बिलाइ हरोब्ला बे मोननैसो बेसादखौ हरफानो नाङा। हिनजावसा उजियोब्ला माइनाव, लोक्षि होनना साननाय जायो। हिन्दु धोरोमाव फिसाजो उजियोब्ला आइ दुर्गा, आइ गंगा, आइ सरासति होननानै अनसायनाय जायो। गासैबो हिनजावसाफोरानो बिफानि अननायखौ बांसिन मोनो। बिदिनो साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि फिसाजोनि थाखाय मोजां न'खर, अनसुला बिजामादै नागिरनानै सायख'नानै सानसे बिलाइ हरो। गावनि फिसाजोखौ बिलाइ हरनायानो बिमा बिफानि देरसिन मावनो गोनां खामानि एबा थांखि। दानि गोदान मुगानि जुलि जानाय खान्थिफोरा आगोलनि नेम खान्थिजों गोरोबला, नाथाय जुलिनि आसार खान्थिफोरा जुलि जानायनि गुबै हमदांथिया गासैबो एखेयैनो दं। लोगोफोर, साफ्रोमबोनि बिमा बिफाया गावनि फिसाजोनो हरफानो थाखाय अराय सम फैसा थाखा आरजिनानै जमायनानै मोजां गिफ्ट सायख'यो। दानि मुगायाव गिफ्टफोरखौथ' हरफाखायोआनो, नाथाय बेनि गेजेरावनो बिमा बिफानि आंगो गावनि फिसाजोनो हरफानाय स्पेसियेल गिफ्टफोरबो थाफायो। खायसेनि बिमा बिफाया बिजामादैया फिसाजोआ माहाजोन जाथों, धोन सम्फथि गोनां जाथों होननानै बाबा गणेशनि मुर्तिखौबो हरफायो। बिब्दिनो गोबां बेसादफोर दं गावनि फिसाजोनो हाबा हरनायाव बिलाइनाय समाव हरफानाय जायो। बेफोरनि मादावनो मा हरफानो नाङा फारसेनिफ्राय मोनथिगोन। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम आंनि गुरै खावलायनाय, भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोफोर, साफ्रोमनिबो बिमा बिफाया फिसाजोनि जुलियाव हरनो सना, आसान, गहेना, सिन्दुर, जि जोम, गाननाय जोमनाय, उन्दुहैनो थाखाय बिसिना, जिरायनो थाखाय सियार बायदि बायदि हरफायोब्लासो फिसाजो बिलाइनायाव फाब गैया होननानै साननाय जायो। नाथाय गोसोआव लादि माब्लाबाबो बिमा बिफाया हरनाय सिन्दुर आरो बाहायखोन्दा आसान, गांग्रिं बेफोरखौ बाहायनो नाङा। बिमा बिफायाबो गावनि फिसाजोनो बायखोन्दा आसान गांग्रिंखौ हरफानो नाङा। सेथियाव, लोगोफोर, हाबा जानाय हिनजावा माब्लाबाबो गिफ्टआव मोननाय सिन्दुरखौ बाहायनो नाङा। जेब्लायबो गावनि फैसाजों बायनाय सिन्दुरखौसो फुननो नांगौ। नैथियाव, लोगोफोर, गणेश आरो मा लक्ष्मीखौ धोन दौलतनि इसोर होननानै फुजिनाय जायो। नाथाय बिमा बिफाया बेखौनो फिसाजोनो जुलियाव गणेश आरो आइ लक्ष्मीनि एबा इसोरनि मुर्तिखौ गिफ्टआव हरफायोब्ला गिदिर खहा जानायनि इसारा। नोंथाङा इसोरनि मुर्तिखौ फिसाजोनो गिफ्ट महरै हरोब्ला न'खरा गोरिब सिलिंखार जानायनि गुबै जाहोन। जुदि नोंथाङाबो फिसाजोनो हरफानो सानदोंब्ला थाबैनो थांखिखौ सोलायना ला, एबा नोंथाङा सिगाङावनो हरदोंब्ला नोंथाङा गोरिब जानायनि थासारिखौ हमदांनो हादों जानांगौ। नोंथाङा फिसाजोनिफ्राय बै मुर्तिखौ गिफ्टआव लाफिननो हायो। बिब्दियाव नोंथांनि न'खरनि लोक्षिया फैफिनगोन। थामथियाव, लोगोफोर, जुलि जानाय फिसाजोनो जोनोमगिरि बिमा बिफाया माब्लाबाबो गुफुर गाबनि गाननाय जोमनाय, दख'ना हरफानो नाङा। बिसि फिसायाबो बेखौ गोसोआव लानाया मोजांदि बिहाव बिखुनजोनिफ्राय बिमा बिफानिफ्राय गुफुर दख'ना फालि हरनायखौ माब्लाबाबो नाजावना लानो नाङा। जुदि नोंथाङा लायोब्ला फिसाजोनि जिउआव गिदिर खैफोद जानायनि लामा लाबोयो। बिमा बिफाया फिसाजोनो बिलाइ हरनाय समाव माब्लाबाबो गुफुर दख'ना फालि गिफ्टआव हरफानो नाङा। ब्रैथियाव, लोगोफोर,
बिमा बिफाया फिसाजोनो सिखा सुरि दाबाफोरखौ माब्लाबाबो गिफ्ट महरै हरफानो नाङा। जुदि नोंथाङा फिसाजोनो हरफायोब्ला फिसाजोनि जिउआ नांलाय खमलायैनो दिन थांहोनो गोनां जायो। अराय सम मेगन मोदै हुगारनो गोनां जायो। बेखायनो माब्लाबाबो बेफोर बेसादखौ हरफानो नाङा। बाथियाव फिसाजो बिलाइ हरोब्ला हासिब एबा जारु बेफोरखौ गोरोन्थियावबो हरफानो नाङा। जुदि बेफोरखौ हरफायोब्ला फिसाजोनि जिउ संसारा सुख सान्ति गैयि जायो। दथियाव फिसाजोनो साबि थालाखौ माब्लाबाबो हरफानो नाङा। बिब्दियाव फिसाजोनि जिउ संसारा अरायनि थाखाय ताला मारिनाय बायदि जायो। फिसाजोनि मावनो लानाय थांखिफोरा माब्लाबाबो जाफुङा। बियो अराय समनि थाखाय ताला बन्द जानानै बिनि थांखि बिनि भाग्यआ माब्लाबाबो गेवा। स्निथियाव लोगोफोर फिसाजोनो माब्लाबाबो हाबा जानाय समाव गिफ्ट महरै जि सुथेग्रा बिजिखौ हरफानो नाङा। लोगोफोर फिसाजोनो माब्लाबाबो सिकनि एबा सान्द्रि गुदुं गोनां बेसादखौबो माब्लाबाबो हरफानो नाङा। बेफोरखौ हरफायोब्ला बिसि फिसाय अनज्लायनाय गैयि जायो। नोंथाङा बे गोरोन्थिखौ मावनो नाङा। लोगोफोर नोंथांमोना गावनि फिसाजोनो बेफोर बेसादखौ हरथारनांगौ जायोब्ला एबा नोंथाङा हरथारनो सानदोंब्ला नोंथाङा फिसाजोनो हरनायनि सोलाय फिसाजोनिफ्राय माबा मोनसे लानानैसो हरनांगोन। नंगौ लोगोफोर नोंथाङा फिसाजोनिफ्राय 1 रां लानो नांगोन। जुदि नोंथाङा हरथारनो गोसोब्ला 1 रां लानानैसो हरनो हायो। बे रांखौ नोंथाङा मन्दिराव दान होनांगोन। बिब्दियाव जेबो खैफोद आफोद जानायनि खोथा फैया। लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानांगौ जोनोमगिरि बिमा बिफानिफ्राय फिसाजोआ हौवानियाव हाबा जाहैब्ला बिमा बिफानिफ्राय बे मोननैसो बेसादखौ गिफ्ट महरै जुलि जानायाव माब्लाबाबो लाबोफानो नाङा। नोंथाङा बेफोरखौ मानियाब्ला गिदिर खैफोद जानो हागौ। नोंथांनि सिलिंखार जानायनि गुबै जाहोना बेनो जानो हागौ। बेखायनो हामा होननाय बुस्थुखौ मोना होननाय बेसादखौ जों मानिना सोलियोबा जोंनि जिउ संसारा अराय समनि थाखाय गोजोन खुसि जायो। लोगोफोर हामा होननाय बाथ्रायाव गोबां खोथा हाबनानै थायो। दानि मुगायाव हामा मोना होननाय खोथाखौ मानियैनि थाखाय गोबाङा गाव गावनि जिउखौ सिलिंखार खालामना लानांदों। बेखायनो जाय खामानियाव बादा होयो हामा होननाय थायो बे खामानिखौ मावनो नाङा। नोंथाङा मानिनानै सोलियोब्ला अराय सम रुजु रुमु जिउ खुंलांनो हागोन। लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामनो दाबाव। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फिन लोगो मोनफिनगोन। बाय बाय।